उसिफावनाय रंजालि देहायाव मानिमाया साग्लोबदों रंजानाय बोथोराव देलाय देलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन 1 2 3 go जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया अ सना जारौमालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोना होनो अ सना जारौमालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोना होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'गोन नायदों बैसागु बोथोराव सोरखौ सायख'गोन नायदों उसिफावनाय रंजालि देहायाव मानिमाया साग्लोबदों उसिफावनाय रंजालि देहायाव मानिमाया साग्लोबदों रंजानाय बोथोराव देलाय देलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन रंजानाय बोथोराव देलाय देलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया अ सना जारौमालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोना होनो अ सना जारौमालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोना होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'गोन फोरमायदों बैसागु बोथोराव सोरखौ सायख'गोन फोरमायदों सोरनो दिन्थिनो थिदों नों सना मिनिस्लु मिनिना रुफाथि हाथाइखौ सोरनो दिन्थिखो सना जारौ खावलायखौ सोरनो दिन्थिनो थिदों नों सना एसे हायनारि महरखौ नोंनि एसे अनसुलि गोरबोजों नोंनि देलाय देलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया अ सना जारौमालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोना होनो अ सना जारौमालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोना होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'गोन फोरमायदों बैसागु बोथोराव सोरखौ सायख'गोन फोरमायदों बैसागु बोथोराव सोरखौ सायख'गोन